Gina! Ah! Man! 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 Oh. Thank God! Nang थिगैनो दं. जाम्बा आब्रा नों मूर्ख नों आं गोग्लैनायाव मानो आंखौ रैखा खालामनो मानो इसेबां हांखुर जाया आंथ' जेबो जायाखैना मान नों मानो आंखौ एसेबां हांखुर जाया Gina, मानोना आं नोंखौ मोजां मोनबाय. मा बुंखो नोङो फिन खनसे बुंफिनदो ना माबाफोर गोरोन्थि बुंबाय नामा आं Gina? नङा मान नों फिन खनसे बुंफिनदो ना Gina, आं नोंखौ मोजां मोनबाय. हाजार बार बुं नों मान आं नोंखौ मोजां मोनबाय होनना I love you, Gina. I love you too. I love you, Gina! I love you too. I love you, man. गुमै न'आव दं फैनाय सफैबाय गुमै दे जिराय माथो लिरा नोंलाय गुमै गोदानै ट्रेक्टर लादोना बेखौनो हिसाब खालामदों मोजां दे थिगानो आजिखालि बिराद दिगदार बिमा नै बैनाया मोनफैबाय सफैबाय आब' मोजां दे ओइ दैफोरखौ लायदो थां हा माबोरै दं बैनाय न'फोराव दासान्दि मोजाङानो दे गुमै इसोरनि अननायाव बिजनेसफोरा मोजाङै सोलिबाय दं बिजनेसफोराबो मोजां सोलिगासिनो दं गाहामानो दे साया लोंदो दे हागै नानि सावगारिखौलाय मानथो लाफादिया गावल' हारसिं फैयो फैनो बायोलै बिसोरो मानथो बानांगो जाखो गोबावथारबो जाबाय फैयैया लाफाबानो जायो आंबो बिनि सायाव लाबोफानो लाजिलायलाङो बिसिनिया फरायनायानो लोगोफोरा बांनायनिसै बांनायानोसै बैयाव थांनाय बेयाव फैनाय बेनोसै आसा बेफोरखौ दोनथ'दो सम मोनब्ला माब्लाबा फैथोसै नोंसोर जिनाया न'आव दंना गैया दङ न'आवनो र' आं लेंहरनि जिना जिना जों फैलाय माथो गसंबाय थाखो आनैसो जिराय दालाय माथो फरायखो आनैसो फैनाय देग्लाय पिअखौ पास खालामबाय दालाय बबे कलेजावथ' एडमिसन खालामनो सानखो नोंसोरनिखौलाय कलेजफोरा माबायदि आंथ' सानदोंमोन नोंसोरनावनो दोननानै बिएखौ फरायहोनो थाखाय जोंनियावथ' कलेजफोरा मोजाङानो गोजा सालबारि कलेज जेबो साननांगौ गैया फरायहैनो हागोन दे आं थाया आफा बिनिया बिदिनो होनबा थाइबानो जायोना माथो जालायखो आमाया थाथ' होमब्ला आस्सा दे आस्सा गुमै बिया सोरखौबा मोजां मोननाय दंमोन नामा गैनायाथ' गैयामोनलै बैनाय आस्सा
बिदिब्ला नोंसोर मोजां बुरखाय आं दं बिनि थाखाय गुमै आहा क'क्राझाराव थांनो गोनां आहा समा जाबाय दा बेखायनो आङो दिनै रायलायनोसै नामा गुमै दे होनबा बैनाय थाथ' आब' होनबा बैनाय दे थांदो उनाव फैफिनसिगोन दे ओइ आयं न'आव दंमोन ना ए माथो आयं खन्थाइ मोनसेलाय सिनायाथ' न'आव गैया हामानोमोन आयं खोथायाथ' एसे गेदेरानोमोन जिनाया न'आव थानायबा एसे मोजां जायोमोन बेलाय बोरै मावना मोनोब्रा मानजों जेरैबायदि सिथाव जाबा जालालै बिसिनि मोजां मोननाया हामा जादो बिफा हामाथो दावराव दावसि र' बिमा जेबो जायाखै नों सिरि थाथ' खोन्थायाथ' मार खन्थाइ आयं आं जेबोखौनो हमनो हायाखै एसे थाला बुंना आयं माथो नोंसानि फिसाजोआ मानजों नङाब्लानो हारसिं बेरायला जोंसो नुबाय थानाय जाबाय बिसोरनि रायलायनाय बिसोरनि जरा मा नायनो लासिं सिंथारलै आयं नोजोर होलै आयं फिसाजोफोरखौ गामियाव बिसोरल' सिख्ला नङा बिसोरनि थाखायनो जों गामिखौ बरना खालामनो हाया आंथ' मानखौ दुमनोसो लुगैबाय आग्ला न'आनो गैया आरो हिनजाव फिसिबावनो बियो बिदि नङा आयं बिदि नङा आं जिनाखौ बुजायनो नाजागोन ओइ आयं मा दावरावसिब्रा ओइ सारानफोर मोनामफ्रोम मार नाव फैबाय दं नोंसोरलाय ओइ दाहोना खुगाया मा लेथ्रा नोंनालाय सारानफोर आंनि खुगायालाय जेबोनो जायाखै माथो मा लेथ्रा दं आंनि खुगायावलाय नोंनि खुगाखौ बुङाखै नोंनि बाथ्राखौसो बुंदों मा सारान बेलाय सारानखौबो बुजिबा नोंसोरो बै फुजाफोराव नागारनाय बोरमाखौनो सारान बुङो बखाफोर बा नों जोंखौ बोरमा फान्था सारान मेन्दासो रुजुबाय साला दाहोना होनो नामालै होनोसै नामाब्रा फाग्ला दाहोनाखौलाय आंखौसो नोंसोरो नै साउथनिखौ नायखा नै साउथनिखौ नुफेराखै नोंसोरो होथारनोसै नामालां साउथनिजोंनो होथारथारसैलां साउथनिजोंनो बाथ्रायालाय बोरै जागोनलै आरो नैबेसो दं बिसोरो जानाय नंलालै र' आयं र' नोङा आयं नै साउथनिजोंनो होथारनोसै आं जानायालाय जाला जानाय नंलालै र' आयं र' आयं बिसोरनि खोथाखौ दालासै बिसोरो ना गोरान बेफारबो होना जानो रोंला बिसोरो दुगामारा देखायलाबायनायल' बिसोरो दे आयं दे जासिगोन दे आयं जासिगोन मान आं आमाइमोननाव थाहैनोसै थांदो बेसेबां गोबाव थाहैगोन जिना 3 बोसोर जाखायोना बिए फाइनाल होजासिमलाय आंबो गुबुनाव खामानि मावनो थाहैनोसै जिना नों थांनो मोना आं बुंबायना नों थाहै होननानै आं बुंबायना नों थांनो मोना होननानै आंबो ओरैनो बुंदोंसोमोन जिना नों मा बुंदों नों नोंनि आमाइमोननाव थाहैयो मानो जिना नों मोजां फरायना नोंनि आमाइमोननाव थाहैनो आं बुंबायना आं थाहैया होननानै मानो मान आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाया आरो बोरै 3 बोसोर थाहैगोन जिना नों मा सानदों आंनि थाखाय आं जोबोद गिबाय बे मोजां मोननायखौ नों गियाखैना जिना गिदों मान माला बे जोंनि मोजां मोननाया मोनसे जागोन जिना बेयो मादि मोजां मोननाय जिना नों बे मोजां मोननायखौ गिनांला आं अराय सम नोंनि सेरावनो थागोन जिना नोंहा न'आव थांनो जायाखै आफा गारि गाखो हेल' बैनाय न'आव दंना
गुमै न'आवनो दं माबाफोर खबर दं नामा फैनाय नों जिनाखौ थाबैनो लांनो फैदो मानो बिनि थासारिया गाज्रि जानो हमबाय आं बे सप्तायावनो थांगोन गाज्रि थासारिया मा आं बुजियासै गुमै रमान्स बे रमान्सआव आगान होबाय मा दे दे गुमै सिन्था खालामनाङा दे बिदिबा लाखिथ'बाय आफा जिनाय नों देग्लाय मोजाङै फरायनांगोन नों बाथ्राफोरखौ सानना नायदेरनो हायाखै आफा आं मोजाङै फरायगोन नाथाय आं आमाइमोननाव थाहैया आं बुंखाबाय नों मानो एसे खुरा आंथ' नोंबायनियाव दासो फन खालामहरबाय नोंखौ लांफैनो नोंमायनि मान सनमानखौ लाखि फिसा आफा आं अख्रा नङा आं आमाइमोननाव जोबोर थाहैनो बादों मानो फिसा नोंमाय मोननायावथ' जेबो आंखाल गैया गारि मथर थाखा फैसा नों गोजोनैनो फरायहैनो हागोन थेवबो आफा आं थाङा माना न'आव दंना अ दङ र' आं लेंहरनि मानो जाफैलाय दे जिरायथ' आं जिरायनो होनना फैयाखै मानखौ माबार लिंहर औ आदैसो माथो मान दिनै आं नोंखौ माखासे खोथा बुंनोसो फैदो औ आदै मानोबा नोंबो माथो फोथायजाथावि सुबुंसो आं नोंखौ मोजांसो सानदोंमोन आदै नों मा बुंखो आं हमसननो हायासै मा बुंदो नोङा मान नों जिनाखौ मोजां मोननो मा मोन्थाय दं आदै आं जिनाखौ मोजां मोनफ्लांबाय बे आंनि गोरोन्थि जाबाय नाथाय आं बोरै फोथायजाथावै सुबुं जाखो नों जिनानि इयुनखौ गाज्रि खालामनो दासान दे आदै जिनाखौ आं मोजां मोननो मोन्थाय गैया आंखौ निमाहा होदो दासो निमाहा जिनानि इयुना गुबुन आरो नोंनि जिउआ मा दं एसेबां नोङो नोंखाय दा खालाम नों जिनाखौ मोजां मोननानै बास आदै बेनिफ्राय दा बुंसै आं बुजिबाय आरो नोंसोर धोनि सुबुंनि खोथाखौ दा बुंसै जों गोरिब सुबुंनि जिउआ नंखायसो दे बुजिबायबा मोजां आरो आं खोथाखाबाय बे मोजां मोननाया जेब्लाबो जाफुंनाय नङा एसेबां गाज्रि गाज्रि रायजानानै दा गोजोननाय मोनबाय मालाय माहाजोननि फिसाजोखौलाय मानोथो मोजां मोननांगौ जाखो आयै बेफोर बोरै जाखो आं गावखौनो हमस'नो हायासै मान नों मा हांखो लिरगासिनो दं सिना बे दैसानि दैया आंनि हांखोखौ बुसोमलांजोब्बाय आं गोसोआव गैला मान रथना सिना नों आंखौ लोगो हमनायखौ गारदो आं नोंनि थाखाय फुस्लासो आं गाबोन गुबुनाव थांसिगोन आयै मान एसेबां गानफब जोमफब बहा थांनो ओंखारदों नोंलाय आयै नों हारसिं न'आव थाथ'दो आं बाहेरायाव एसे खामानि मावहैलाबायनोसै मान नों मानो